मिथिंगा जिबुनि बेस्टि आङो खिन्थु माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं गुरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गरिबाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बिखौनो रायलायबाय थांबो फैदोंमोन थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बिनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जि मावदों बेखौ मावबाय होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'होदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आं मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दानहोबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानि भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सुबिदाखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आंबो खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कट मेरेजआव भिडिअ जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिन्दुर जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा होनदों आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो बिबाय पुलिसटि होजानो माबा आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुर्बलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै गसर खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदों थाङोबा थांथारदो नांला एथ' बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाजोब्बाय भुल जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय